बिटिसि सरकार गठन खालामदोंमोन फैजेननाय समावनो बुंदोंमोन जे जों गोदान मोनसे सोलायथि लाबोगोन आरो बे सोलायथिखौ नाजानो थाखायनो जों हदाय गोदान गोदान सिन्था खालामनानै खामानि मावबोगासिनो दङ। बे बाराव जों बिटिसिखौ आगोलनि जि सरकारा खालामलांनाय खामानि बेनिफ्राय एसे जों बेलेग रोखोमनि मावनानै जोङो मोनसे गोजौ थाखोआव जोंनि जाथिजों लोगोसे जोंनि बे ओनसोलनि रायजो राजाखौ लांनो सेस्था खालामदों। बेनिखायनो जोङो स्टार्टिंनिफ्रायनो जोङो बेफोरबायदि जि सुबिदा जि फिसारि डिपार्टमेन्टआव मा माने कमिनि दङ आरो बै कमिनिखौ फोजोबबा जोंनि रायजो राजाफ्रा माबायदि सुबिदा मोनगोन बेखौ साननानै जों गोदान गोदान खामानि मावनो आखायाव लागासिनो। दिनै बिनिनो मोनसे बाहागो जों दिनै फिस केरिं भेन जोङो डिस्ट्रिबिउसन खालामदों। बेवहाय जाहाथे माने गोथौ गामिनि जि ना बेफारिफोर दङ बिथांमोनहा जाहाथे टाउनाव लाबोनानै नाखौ बांसिननिफ्राय बांसिन रां बुथुमनो हायो बिनि सिन्था सरसा खालामनानै जोङो दिनै फिस केरिं भेन राननाय जादों। आरो बावैनो जोङो 100 खान नैबे अक्ट'बर नभेम्बराव जोङो आइस बक्सजों लोगोसे जाहाथे बाइक जोङो बेखौ डिस्ट्रिबिउसन खालामगोन। खार'ना बेजोंहायबो बहुद माने ना जोङो माने गामि गामि ओनसोलाव बाइकआव लानानै फानथिंनो हागोन आरो फानथिंनानै बांसिन मुलाम्फा जानो हागोन ना बेफारिफोरा आरोखि। जों बेखौबो सिन्था खालामनानै बे खामानिखौ मावगासिनो दं। ना फिसिनाय आरो जिब जुनार फिसिनायनि गेजेरजोंबो जे आथिखालाव गावखौनो फसंथानो हायो आरो गोबांथार सेल्फ हेल्प ग्रुपआनो बे खामानिखौ मावबाय थायो। बे सोरखारि बिफाननिफ्राय माबायदि मदद होनायनि मोनसे खोथाखौ दिनै आं बुंनो हायो जोङो जिखिनि रोंगौ बे जोंनि रोंगौआ जोबथि नङा खारन रोंनांगौ बहुद दंबावो। जों दिनै मोसौनि खोथाखौ बुंनो हायो। दिनै बाहेरा जायगायाव जिबायदि माने मोसौनि मोदोम जायो थ' बेवहाय इउपिआव जेरै बांसिननिफ्राय बांसिन राजस्थानाव बांसिननिफ्राय बांसिन मोसौ माने फार्मफोरा दङ बेनिफ्रायसो दिनै नर्थ इस्टआव साप्लाइ फैयो। बे खोथाखौ जोंनि बहुत मानसियानो मिन्थिगौ। खिन्थु बेफोरबायदि जोङो बाहेरनिफ्राय लाबोलायनानैसो जोङो नर्थ इस्टआव जेनेबा साप्लाइ लानांगासिनो दङ। बेखायनो जों फैगौ समाव एनिमेल हासबेन्डारि डिपार्टमेन्टजों सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों जों रायज्लायनानै जोङो 1000 crore मोनसे पेकेज जोङो अलरेडि थिक थाक खालामखाबाय आरो बे 1000 crore फैसाजों जोङो जोंनि ओनसोलाव थानाय सेंग्रा सिख्ला बोराइ बेन्थ' जिफोरा माने मावनो गोसो जायहा इन्टारेस्टेड दङ बै गथ'फोरखौ जोङो दा संस्थापन होनो ओंखारदों। जोङो अमा फार्म दाउ फार्म आरो मोसौनि फार्म जोङो बिराद थाबैनो नैबे नभेम्बर डिसेम्बरनिफ्रायनो स्टार्ट खालामगोन आरो बेजोंहाय जोंहा बिसास दङ जे जोङो राजस्थानफोर बायदि बा इउपिफोर बायदि एनिमेल हासबेन्डारियाव जों इन्डियानि बिथोरावनो नाम्बार 1 आर्निं मोनसे जोङो माने जागा जानो हागोन जों बिटिएडिआ। गोबां लाइमोनफोरानो गाव गसंथानो थाखाय जिब जुनार फिगासिनो दं जे बिथांमोना गोबां अमाफोर थैजागासिनो दं। बे बोसोर सरकारा माबायदि मदद जों बेखौहाय अलरेडि दाख्लै बावैसो जानाय आरो बिनि आगोलावबो जादों। खिन्थु जोंनि गोदान सरकार फैनायनि उनाव जों जिखिनि बिजाथिफ्रा जिखिनि माने अमा फिग्रा मालिकफ्रा अमा थैजादों बेखौहाय जोङो माने मोनसे सेन्सास खालामदों आरो बे रोखोमै जोङो मोनसे फैसा होनो बिथांमोननो थांखि लादों आरो बे फैसाखौ जों बिटिसिनिफ्राय होलायनाङा स्टेट गभर्नमेन्टआनो गावसोरनो दायथ' लादों जे जिखिनि माने बेमारजों थैबाय बे अमानि फैसाखौ स्टेट गभर्नमेन्टआ गावसोरनो होनो ओंखारदों।